Hello, kulumbai. Nonton boy ko bang channel borai bai. Johan edin na eudeng, na labedeng. Oमफ्राय बिथिं दाउ दं. दाउजों खारायजों एवबाय. ओमफ्राय आगैया दिनै जोंनावहाय लास्ट दे न'आव थांफिनसिगोन आरो. ओमफ्राय सिम्पोल लान्च खालामहोनानै बिदि एवबाय आरो. ओमफ्राय नै बिथिं जोंहा न'आबो जागासिनो दङ. ओमफ्राय आगैयाहाय फन अर्डार खालामदों नालाय. ओमफ्राय फनाबो नै सफैबाय आरो नोंथांमोन देखायनोसै भिभ' T3 खौ लादों आरो बियो बेनो नै जेला मादैजों मादैनि फन गोदान मामा मादैया फन गोदान नै कलर बिदिसोना ग्रीन दा ग्रीनसो सानदोंमोन आं एसे ब्लु हांसो दा बियो ग्रीनानो ने एक्सुलि बिदि जागोन लाइटनो बेयासो साबसिन मोनदोंना खाबोनजोबो 8GB ना औ नै केमेराखौ सोलायनांगौ मोजां नुदों बै माबाजों नैबे आंनि आइफन 15 जों एखे होदों दा आदा लाखिदोंमोन ना बिदिखौ औ बिलाय बिनिखौनो हामजानानै लादोंना बियो आच्छा केमेराखौ मोजां मोननानै बिगुमैजों एखेनो बेखौ फैनो मोनदों आरो दिनैबो सानबावदों नामा हेलौ मोजां नुदों ना नै लाइट औ औ पार्सेल दंमोन ना बहा दं न'आव दं दोनथ'नाय जाबाय Unboxing new phone nih Madina new phone 40,000 new phone Madina nih nah face lock nih Madia tangsi ma Madia tangsi See you, Madam. Kapan tidak? Kapan angkat lagi? Bye. Madam, thanks ma. Bye bye. Bye bye. Bye bye. Bye bye. Ada deh.